आंहाथ' बेफोरबायसा देलु देलायाव एकदम गैथारला आरोना दाथ' आरो उवाल गायनोबो दैनो हाला दा बायदिनि मानसि ओमफ्राय लोगोसे माने मेचिन सेचिनबो गैया आरोना हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' होना लाग्रा थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर दिनै माने फुङावनो दुगैस्रां लोबस्रां स्र' आरोना बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर खर' सर' लोबिया साननैसोआ माने ना सा गुरनानै खर' सर'खौ माने लोबनाय जाथाराखै नालाय ओमफ्राय गरम बोथोराव जि माने थेमा माननाय बायदि मानोहायना लोगोफोर खर'आ थाब थाब लोबाबाथाय माने गरमजों मानस्रावजोबो आरोना ओमफ्राय आङो खर' सर' लोबस्र'नानै लाबाय जि जोम सुस्र'नानै लाबाय आरोना माने रबिबारबाबो रेस्ट गैया आरो रबिबारबाथाय माने बांसिनसो खामानिया माबाना होयो आरोना ओंखारना होयो लोगोफोर मानसिफोरा बुङो आरोना हेपि सानडे ओरै होननानै बुंलायो आरोना लोगोफोर बेनिफ्राय आं आरो सानडेखालाय माथो हेपि होनलायबावनोसै बांसिनसो खामानि ओंखारो गथ' गथायनि रबिबारनि ड्रेस पार्टि सुनाय माबानाय अनेकसो खामानि ओंखारो आरोना लोगोफोर थ'दोंबा लोगोफोर भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामहोलांसै लोगोफोर नै बेसेबा फुङावनो ना आरोना लकेल ना इनिफ्राय माने बोरायनि फार्स्ट टाइम सेन सानायनि ना मोनजानोसै आंहा नै सेन गोदाननि दिनै माने सेन गोदाननि ना ओरैबायदि मोजां मोजां नै लोगोफोर नाथुर बिमा इनिफ्राय मा होनोमोन बेखौ दुसुमाय बिमा ना दुसुमाय गोजा जि गोसोम ओमफ्राय नै इयाव दंबावोसो नै लोगोफोर ओरैबायसा मोजां नाथुर इनिफ्राय दुसुमाय गथाय बोराया फार्स्ट टाइम सेन गोदानाव लोगोफोर सेन गोदाना बिराद लाब जादोंहाय नोंना लोखि लाब दङ रायख'सायासो नोंनि सेनाबो बुज्रावना लांनासै हासिबजो बुदो बुनांगौब्रा एसे दामनि 500 थाखायाव आयु खांख्राइ फिसा दंमोन सनै जिउनो फिसा गोजास' गारबोनांगौमोन दैयाव मालाय माबागौमोन 500 थाखा सेन गंसेयाव 50 थाखा थिबायानो खोमा इयाव 50 थाखा नङा फुवा 100 गाहाम लायोना ना लकेलफोरा गंसेयावनो इसे नांदो ओंखायनोथ' फुवासेयावनो 100 गाहामब्रा दा ना लकेला दाम दङ गंसेनिल' सेनानो गंसेखा गंनैबाथ' बांसिन नांगौमोन ना मोननै नांगौमोन ओइ बाबा दांनाङा खांख्राइ फिसाखौ दांनाङाबा बाया मोजोमा साबालाय गुरनो थांबालाय मोनसाबो आरोना लोगोफोर ना लकेलखौ इनिफ्राय माथो बुंबावनो आरोना लोगोफोर इनिफ्राय आङो नाखौ दिनै गुरनो थांला आरोना बोराया ओरैबायदि ना मोजां लाना फैखाबाय नालाय समायनाखा मा दावरावहाय बाबायालाय ओइनै ना सेन गोदाननि नाया जा माबा लाब जाबाय सेन्टाया खाफाल मोजां मा बुस्थु इलाय मा बुस्थु होफैलायखो बिमायाबो ओइनै मिथाइ होफैदो आबैया फिथा होफैदो इनै फिथाखौनो आइ जाम्बासो फिथा होफैदो आबैया नुवाखै इनो फिथा देदोंमोनहाय आंना गंसेल' लादेननाव जि मोननै नांगौ आबैया फिथा होफैनायखौनो इदि रागा जायो नोङो नांसाबदोहाय मा नाथुर बिमा गोजा बानलु सिब्र'खौबो मोनफैबाय नै लोगोफोर बानलु सिब्र'आबो न' खाथिनि बाजैयाव हरबाय आरोना लोगोफोर नै बेखिनियाव 20 थाखाल' नांगौनो आरो ओमफ्राय गामिनि मानसि आरो माथो बुंनो माने 10 थाखायावनो गोबां होयो आरोना लकेल नालाय बाजारफोरावलाय ओरैनो थाइथाम थाइनैफोरल' होयोनो आरोना 10 थाखायाव ओमफ्राय जि बुरजा हरखाबाय नै बाजैया न' खाथिनि नालाय अननानै आङो आसाराव सोसिगोन बेखौ लासैनो फोराननानै आंहाथ' बेफोरबायदि फिथाफोरखौ देलु देलाफोरखौ रोंलाय लांथारलाहाय नै बिबैया न' खाथिनिया होफैदोंमोन आरोना आइया दा बिहावनि बिनानाव आरोना इनि खाथियावनो माने आं दंफैयो नालाय लोगोफोर नोंथांमोननोथ' आं खोन्थाबाय थाखायो जोंहा आबानि बिहावनि बिनानाव दङ होननानै आं जेराव थाफैदो बेयाव ओमफ्राय लोगोफोर अननानै माने फिथा होफैदो आरोना फिसौलायाबो जि आथुरखा जानो गोथाव बाबा गोथाव आंहाथ' बेफोरबायसा देलु देलायाव एकदम गैथारला आरोना दाथ' आरो उवाल गायनोबो दैनो हाला दा बायदिनि मानसि ओमफ्राय लोगोसे माने मेचिन सेचिनबो गैया आरोना फुङावनो फैबाय लोगोफोर सायनानै मोजां सुना लाखाबाय आरोना नाखौ बेनिफ्राय सारायाबो जोंहा दुंबाय ओमफ्राय बिलाहिजोंनो जेब जेब संनोसै आं लोगोफोर तुब तुबनो बानलु ज्रो ज्रो होनानै
ओमफ्राय न'निनो बिलाहि दंमोन नालाय बेखौनो आथुर बिथुर खाब्रबलायबाय आरोना लोगोफोर माने न'फोराव बुस्थुफोरा थायोब्लाथाय दसे दसेनो जायो आरोना ओंख्रिफोरा माने खुनु नागिरलायनांगौ गोनांथि गैया आरोना खाबानो मोनजायो होननाय बायदि आरोना न'फोराव थादोबाथाय आरो गायनो हायोबा लोगोफोर बेनिफ्राय नै बानलुखौबो एसे देना लाबाय आङो सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजें होनानै मस्ला मस्लियाथ' उनखानाय दंखायो नालाय उननायखौनो हरसिगोन आं ओमफ्राय बेयाव लोगोफोर आङो फान्थाव एवदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्य फान्थाव एवनायावनो सारायनि अबस्थाखौ नायदो आरोना थेवब्लाबो बेयावनो एवसोमना होनोसै आङो नाया बांद्रायगोन आरोना लोगोफोर जोंथ' सानैल'सो नालाय फिसालायाफोराथ' जाखाया नालाय जिहेतु इनिफ्राय इखौ आङो माबायाव होनोसै आरोना लोगोफोर खुमब्रायाव होलानोसै ओमफ्राय नै बेखौल' बिलाहिजों संनोसै आरोना बिलाहिजों जेब जेब खालामनोसै ओमफ्राय खांख्राइबाबो मासेल' जि मेलेम दंखायो आरोना खांख्राइयाबो ओमफ्राय बिलाहिजों आङो मानैसो होनानै जेब जेब आरामसे संनोसै फिसालाफोराथ' जाखाया नालाय जोंलाय सानैलाय बेसेसो जानो ओरै होननानै आङो ओंख्रियाव मानैसो गारलानो होननानै दोनबाय आरोना लोगोफोरनाय बेलाहि फिसाखौबो बेगर सेगर गारलायाखै आं लोगोफोर इसेल'खायनो माने बरिया मोनबाय लोगोफोर नै सुन्दरिनो गोमो जालायनाय बाबा जि समायना मोनबायहाय नै लोगोफोर गोमोनो बिलाहिजों ना फिसाजों आङो बाथोन रखमसो बानायबाय आरोना लोगोफोर ओंख्रियाथ' दंखायो नालाय संखाबाय नालाय लोगोफोर खुमब्राजों नाजों बेखौनो माने मानैसो गारलानानै होननानै होबाय आङो लोगोफोर ओमफ्राय नै जि समायना नुखाबाय आरोना खांख्राइ मासेखौबो आङो ओरैनो बोखावनाल' होदो आरोना लोगोफोर मेलेमा बिराद दंथारो खांख्राइना नै होननायानो जालायलांला माबा होननायानो माब्लाबा बिराद मोजां जायो माब्लाबा बिराद माने रायलायनायफोरानो जालायलाङा लोगोफोर माथो बुंबावनो आरोना ओमफ्राय मोनबाय नै बोराया खुमब्रा जालि थाइसे फिसा लाबोदोंमोन आरोना बाजारनिफ्राय लोगोफोर ओमफ्राय आङो बेगर सेगरबो गारलायलाङासै लोगोफोर ओरैनो जाब्बा जुब्बानो हालायलांबाय आरोना ओमफ्राय मोनगोना मोनाथाय बेगराबो गोरलै आरोना ओमफ्राय आं गारनो सानदोंमोन आरो लोगोफोर बेगरखौ ओमफ्राय सुनायावनो खारगोन खोमा आरो होननानै सुख'नायावनो खारासै आरोना आधा मिदाल' खारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावबो ना मानैसो लकेल गारलाना होनोसै आरो ना दुसुमाय गोरलै गोरलैखौ लोगोफोर ओमफ्राय सारायाबो दुंलायलांबाय नै जालायथारबाय नै लोगोफोर ओंख्रि मोनिनि सिगांनो साहाखौसो माने गोसोखांलायबाय आरो खोरोरो खापसे लोंना लाग्रोनोसै ओमफ्राय लासै आदारफोरखौ संहोलांबाय थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिनै माने बोरायबो गैया लोगोफोर हारसिंनो होख्लायथारनोसै आङो फिसाला गेदेराबो अबेहाय थांखो दिनैथ' रबिबार नालाय लोगोफोर दिनै एकदम फ्रि आरोना क्लास गैया गेलेनायानो गेलेनाय ओंखायनो माने रबिबारखायनो माने न'आवनो थाया आरो दिनै खेला दंनो बहाबा ओंखायनो माने न'आव गैया ओमफ्राय हारसिंनो लोंनानै लाग्रोनोसै आं मोनबायबो आरोना लोगोफोर ओंख्रिया जि बरिया मोनखाबाय आरो नै खुमब्राया ओमफ्राय बेगराबो गोरा नङा लोगोफोर गोरलै गोरलैयानो मोनदो ओमफ्राय जि गोथाव नुखाबाय आरो गोमोनो ना फिसाजो सानजौफुनि बोथिसे आदार होस्रा लायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओरैबायदि गाबो आरोना गाबाबा मोनजाया होननाय बायदिथार गाबाबा होनाय नंला आरोना गाबाबा मोनजाया दानो गनजोसो दांना होगोन आं नोंखौ गाबाबा मोनजाया हा जाबाबो बिनो जायाबाबो बिनो माथो फायख्रबख्रबलाय हा नोंसोरो जाखांबाय फेथा फुथा गेन्द्रा टु जाखांलायबाय आरोना गेन्द्रा माखाया एबार नैनो होलायनोसै फाथाल बाखांनायनो होलायनोसै एबारो र' नोंखो फुंनोबो रोङा मानोबो रोङा गाबनायावबा नाम्बार 1 माइबानो नांलाया सोरबा हाबा जाबाथाय अमाखौनो गाबनो लांनो हामदो लोगोफोर चा आरो नै पेटलियाबो जाखांबाय नै र' नोंबो नाब्ले र' खामानि गैयि नोंनाथ' खिथुआनो गबाय थायो नो जा मा नांनायनि खिथुआव गबाय थायो नोंलाय फाग्लि
जा जा खिथुआनो हामनो रोङा नोंना गबाय थायो खिथुआनो